गावनि बिमा बिफा गावनि बिदा फंबायखौ नागारनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ मुंख्लं खालामनाय मुंख्लं बिथांमोनखौ सेलुट बावग्रोयो आरो नैथियाव गाव गावनि दावहारु फिसाफोरखौ जोनोम होनाय आंनि आंगोनिबो आंगो बर' बिमा बिथांमोननिसिम खर' गंग्लायै खुलुमनायखौ बावहरबावदों। मानोना नोंथांमोन बायदि बिमाया दावहारु जोहोलावजोफोरखौ जोनोम होआमोनब्ला दिनै जोङो बेखिनि फिथाइखौ मोननो हानाय नङामोन आरो बे थासारिखौ जोङो नुनो मोननाय नङामोन। सासे गोरलैया जोनोम जानाय लोगो लोगोनो जेब्ला बेखौ जोङो संग्रायाव फुथुयो बे संग्रायाव फुथुनायनिफ्रायनो बिसोरो बिरेदनो सोलोङो। थामहिनबा जेब्ला गथ'आ आहार जाया बे मोनसे पलिटिक्सनि खोन्दो। बिमा बिफाया माबा मोनसे दाय मावदोंब्ला गावनि जोनोम जानायनि आगु समावहाय बेखौ बेरेदनानै गथ' गथायफ्रा आहार जायैखौ जोंनि बर' समाजा फोथायो। बेनो मोनसे राजखान्थिनि खोन्दो आरो बे राजखान्थिनि खोन्दोआवहाय जोङो फोथायखांदोंमोन जोंनि बर'नि थामोनथा आरो जोंनि राजखान्थियारि मोनथायनि थाखाय बर' समाजनि जौगाथाया माबायदिमोन जायखौ जोङो रिनायसेन्स रिफर्मेशन्स होननानै बुंनो नागिरो। रिनायसि दिनैनि बिटिआरनि सुबुं अनजिमाया 30% गाहायाव। बेनिफ्राय जोङो उदां मोनसे स्टेट हिसाबै टेरिटरि नङा स्टेट हिसाबै खुंनोब्ला जोङो 50% बांसिन नांगौ। मोनफ्रोम 14 साननि गेजेर गेजेर मोनफा मोनफा हारिया पृथिबियाव दिनै जोबस्रांलांगासिनो दङ। बे ग्लबेल बुहुमावहाय इन्डिया बायदि बेसेबा गिदिर हादोरावहाय जोंनि आथुमसेबो गैयै बर'फोरा थांनानै थानायनि मोनसे हायै बायदि अबस्थायाव फैगासिनो दङ, जायखौ जोङो दिनै लिंगुइस्टिक सार्भे अफ आमेरिकानि गेजेरजों मोननो हादों। मोनसे समाव खोब सम्भव 2040 मायथाइनि गेजेराव बर' हारिया जोबस्रांनायनि लामायाव फैबाय होननानै जोंनि सान्थौगिरिफ्रा बिजिरनायनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो हमदांनो हादों आरो जोंबो बिजिरनानै मोनदों। इउनिटि गैयैनि थाखाय जोङो जोबस्रांनायनि लामायाव फैदोंमोन आरो जोंनि नैथि थांखिया बर' हारिखौ बोखांनो आरो बर' हारिखौ फोजाखांनो गोजौआव लांग्रोनो थाखाय जोङो नुजाफैदों खौसेथिनि दौलेंजों। आं खावलायो रायजो राजा नोंथांमोन आफादनि जानानै, आं बेक्ति नङा आफादनि जानानै नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना खौसेथिनि जिन्ज्रिखौ हमनांगोन। दाउदैया सिगां सोरबाया होनदों दाउआ सिगां, जेखियानो जायाथों बे लजिकेल मोनसे डिबेट। जोङो लजिकेल डिबेटआव थांनायनि सम नङा, बर' हारिया खौसेथिनिसो सम। जोङो दाउआनो जा दाउदैयानो जा मोनसे खौनो जोङो जयै लांनानै बर' हारिखौ जौगाहोनायनि सम। स्पेसियेलि बर' आइजो माहारि बिमा माहारिखौ गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबावदों। नोंथांमोना नोंथांमोननि फिसा नोंथांमोननि आंगोफोरखौ दैदेनलां। बिमाया जोङो नुनो मोनो बिमानि थाखायनो दिनै पृथिबिया थांनानै थादों आरो बिमा गैयाबा पृथिबिया गैया। गोसोखांदों आरो मान बावदों जायफोरा जेलाव दं आरो बायदि बायदि जायगायाव गोमानानै दं बिथांमोनखौबो दिनै बे वेलकामिं हम सेरेमनियाव आं गोसोखांदों आरो बिथांमोनखौबो दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो जासिहरदों। लोगोसे मान बावदों जाय बिथांमोना दिनै एनडिएफबि आफादखौ गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों जायफोरा जोंनाव आथिङाव सेन्देल गैयामोन बे समावबो जोंनो सेन्देल लांनानै होदों। गोजां बोथोराव गाननो थाखाय गस्ला जोंहा गुदुं गैयामोन, बे समाव गुदुं होफैदों। बे रायजो राजाखौ जों जेब्लायबो बावा आरो जों सेलुट होयो। बेनि थाखायनो आं दिनै गोसोखांदों गासैबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय। दिनै हरखाबै नुजाफैदों आरो सुंद'नि समावनो आं थांफिनगोन। देरहादों देरहायाखै रायजो राजाया बेखौ रोखायै नुबोदों। सोमावसारनायाव जोंहा गोबां मानसिफ्रा दिनै केस जाबाय, बेफोरखौ जोङो निमाहा होनांगोन होननानै जों बेखौ इन्डियान सरकारनि गेजेराव जों बेखौ बुंबोबाय थादों। दा खोथाया जाबाय माबोरै जोङो दा एकर्डखौथ' जों खालामबाय, खालामखांनायनि गेजेराव जों दा माबोरै इमप्लिमेन्ट खालामगोन। जों लुबैयो जों खौसेथिनि गेजेरजोंनो जों आवगायलांनायखौ जों लुबैयो। गासै रायजो राजायानो दुखु खस्थ' मोनदों, रायजो राजायानो बुजादों,
सोरबाया सिफुं बुजादों, सोरबाया सिंस्रि बायदों, सोरबा आथिं बायदों, सोरनिबा गुलिनि दागानो दाबो खाराखै, सोरबाया सिफुङाव दाबो जों सिफुंनि गुलियानो दाबो खाराखै दाखोनफोरानो। बेनिखायनो जों खावलायो, जों खौसेथियै जों जिनाखि एकर्ड लाबोबाय, जों जिनाखि गोरोबथा लाबोबाय, नैबे गोरोबथाखौ जोङो मोजाङै नों दा नागार आं दा नागार बयबो बेखौनो मदद खालामनानै जों माब्रैहाय नियर फिउचाराव उननि समफोराव जोङो माब्रै जोङो